Hello friends, Bodo by Bodo Info YouTube channel asa खालामो नोंथांमोनाहाय बयबो मोजां दङ। IAS जानो गोसो दङबा नोंथांमोना सिभिल सार्भिस मावनो गोसो दङबा नोंथांमोना कोचिं एबा ट्रेनिं लानो हासिगोन। बिनि थाखाय मोनसे मोजां चान्स फैदों आसाम स्टेटनिफ्राय आं बेखौ नोंथांमोनजोंहाय आपडेट लाना फैदों। जेराव नोंथांमोना UPSC ट्रेनिं लाहैनो हागोन जुदि नोंथांमोना गोसो दङबा सिभिल सार्भिसआव साख्रि मावनो। लास्ट डेट 10 डिसेम्बर दा बबेयाव होदों बिनि अफिसियेल नटिसआ आं नोंथांमोनजों लाबोदों। बेखायनो भिडिअ नायग्रोजोब आरो जायफ्रा बड' इनफो गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। दा बे मोनसे अफिसियेल मोनसे सर्ट नटिस जेरावहाय इनभाइट खालामदों IAS जायफ्रानोखि गोसो दङ नोंथांमोना सिभिल सार्भिसआव आनजाद होनो फ्रि एग्जामिनेशन ट्रेनिं कर्स नोंथांमोना लानो हागोन 2023 आरो 24 आरो बे जागोन गुवाहाटीआव। स' बेखायनो अनलाइन नोंथांमोना खालामनांगोन एबा अफलाइन खालामनांगोन। जों डिटेल्सखौ नायगोन अफिसियेल साइटआव थांनानै। दा जों फैबा अफिसियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्टआव फैनांगोन। लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो फार्स्टआव एप्लिकेशन इनभाइटेडआव खनसे क्लिक खालामदो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि ट्रेनिं कर्स मोनदों 2023 एन्ड 24 आव। दा फार्स्टनियाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव अफिसियेल नटिस मोनगोन आरो सेकेन्डआव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एप्लिकेशन फर्मेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा जों फार्स्टआव अफिसियेल नटिसखौ नायनोसै जे नोंथांमोननि क्राइटेरिया बेसेबां जानांगौ। दा जायफ्रा नोंथांमोनाहाय एग्जामिनेशन ट्रेनिं कर्स लानो सानदों सिभिल सार्भिसनि थाखाय नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन। आरो बे नोंथांमोननि कोचिंआ ट्रेनिंआ जागोन 3 months 15 days अके। नोंथांमोना 3 months बेनिफ्राय 15 days जागोन। बे जागायगोन डिसेम्बर मेडेल उइकनिफ्राय जागायगोन बेनिफ्राय मार्चसिम जागोन 2024 आरो जायगा जाबाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज खानापारायाव जागोन। नोंथांमोनाहाय बेयाव थांनानै नोंथांमोना लाहैनांगोन 60 स्टुडेन्ट्सखौ बेयाव सेलेक्ट खालामगोन। बेनिफ्राय रिजार्भेसन दङ ST OBC जेनेरेल हिसाबै नोंथांमोना चान्सखौ मोनगोन। दा जोंनि बेयाव क्राइटेरिया ओरैबायदि बिदों जायखिजाया नोंथाङा डिग्री पास खालामनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा। आर्ट्सआनो जा कमार्स जा साइन्स जा नोंथांमोना खालामनांगोन। बेनिफ्राय बैसोआ बेहाय एज लिमिटआ ओरैबायदि दङ 21 इयार्स जानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना 32 सिम हागोन नाथाय जोंनि STआ बारा बेनो जाबाय 37 इयार्ससिम नोंथांमोना दंबानो हागोन। 1 आगस्ट 2023 खौ लानानै नोंनि बैसोआ 21 निफ्राय 37 सिम दङबा STआ बेयाव नोंथांमोना इलिजिबल जागोन। बेनिफ्राय बेयाव एडमिशन मोनोबा नोंथांमोना एग्जाम होनांगोन आरो बे एग्जामा जागोन 17 डिसेम्बराव माल्टिपल चॉइस टाइम जागोन आरो बे एग्जामा सानडेआव जागोन 17आवहाय बेनो जाबाय 11 AM निफ्राय जागायनानै 1 PM सिम जागोन। बेनिफ्राय कुइसना 100 कुइसन थागोन 200 नि एग्जाम जागोन। स' नोंथांमोना बेयाव नायदो माखासे पेपार 1 and 2 दङ बेखौ नोंथांमोनाहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै जायफ्रा गोसो दङ सिभिल सार्भिसआव मावनो गोसो दङ UPSCनि थ्रुयैहाय नोंथांमोना जाहैनो हागोन जुदि साख्रि मोनोबा। लोगोसे बे एग्जामाव नेगेटिभ मार्किंबो दङ होननानै बिथांमोना बेयाव मेनसन खालामदों नाथाय बेयाव 1/2 थागोन ना 1/4 थागोन बेखौ बुंथ'वाखै। स' बेनिफ्राय अफिसियेल साइटआ बेनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। बेनिफ्राय एग्जाम डेट बेनिफ्राय एडमिटआ नोंथांमोना मोनफिनबावगोन अफिसियेल साइटआवहाय। एन्ड बेनिफ्राय बे एग्जामाव नोंथांमोनाहाय ST बा ST हिसाबै 55% मोननाय जाथारनांगोन एग्जामावहाय 200 नि गेजेराव। बेनिफ्राय जेनेरेला 60% बेयाव मार्क्स सिकिउर खालामनांगोन होमबासो सेलेक्ट जानायनि चान्सआ दङ। स' बेनिफ्राय काट अफ थांनानै बेयाव चान्स मोनगोन मानोना STP नि थाखाय रिजार्भेसनबो दंखायो। नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं दङ नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बा एग्जामखौ होनो हागोन। स' बेनिफ्राय एग्जाम पास जाबाय सिट मोनोबा नोंथांमोना पे खालामनांगोन बेनो जाबाय 5000 नोंथांमोना वान टाइम फिस बेयाव नोंथांमोना कर्सनि थाखाय होनांगोन। बे फ्रि नङा। नोंथांमोना 5000 पे खालामनांगोन। डिमान्ड ड्राफ्ट नोंथांमोना दाननांगोन बे कलेजनि नामावहाय दाननांगोन SBI नि थ्रुयैहाय। एन्ड बेनिफ्राय आरोबाव मोनसे ओरैबायदि बुंदों लाइब्रेरि डिप'जिट फिस दङ 2000 बेखौहाय नोंथांमोना मोनफिनगोन होनना बुंदों अके रिफान्डेबल जागोन नोंथांमोना बेखौ मोनफिनगोन नाथाय कर्सनिखौ 5000खौ नोंथांमोना होथारनांगोन। आरो बेयाव थानाय जानाय गासैबो जेबो होनाय जानाय नङा नोंथांमोना गाव गावनि थाखाय सेपारेट थानांगोन। 10 डिसेम्बरा लास्ट डेट लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। नोंथांमोना मोनगोन अफिसियेल फर्मखौहाय हार्ड कपि नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेन्ड खालामनांगोन। स' बेक थांनानै नोंथांमोना फर्मेटखौ नांगौबा गाहायनि अपसन दङ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो फर्मेटखौ नोंथांमोना मोनगोन। स' बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। नोंथांमोना बे फर्मेटआव गासैबो फिल खालामनानै हार्ड कपि नोंथांमोना ड्राफ्ट खालामनानै हरनांगोन एड्रेस होनायाव। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स।